बुलायनाय सौलायनाय बक्सिं गेलेनायनि माखासे आइजें नोंथांमोना नुनानै साननो हागौ मा बेयो होननानै नोंथांमोना आरो थाम्बनेइलावबो नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ बेफोरो मा होननानै जों दिनैहाय अखा बोथोरब्लाबो ओंखारबाय फुङावनो एकदमबारे लारि लारिनो गारिनिनो एकदम बेग बायदिसिना लानानै ओंखारगासिनो दं आरोना लोगोफोर जोङो नै थांगासिनो दङ दा गारियावहाय माला फैगोन लामायाव नेनानै थागासिनो आरो जोङो एकदमबारे फुङावनो सिखारनानै बयबो अखाबो फ्रि फ्रि हाबाय थादों लोगोफोर होमबाबो उपाय गैया थांनांगोन ना दिनैहाय दिनै जोबोद खुसिनि बाथ्राबो जोंहा ओमफ्राय बेराफारसेथिं नायबा एसे गोसोखौबो बोरैबा मोनो ओमफ्राय बेनि मेन रिजनबो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिडिअनि गेजेरजों फाइनालि जोंना नै गारिया सफैबाय लोगोफोर जोङो अखा हानायनि न' सिङाव हाबसोना थाहैफिनदों ओमफ्राय आरो गारि फैनायखाय जों फैफिनलायबाय ओमफ्राय फैयै फैयै नै जोङो दा जि जायगायाव थांगासिनो दं बेयावहाय मोनहैगासिनो नोंथांमोना नेबाय थादो नायलांबाय था माबायदि जों बहा थांगासिनो दङ निस्सय मिथिखाबाय थाम्बनेइलावबो नुनानै अब्लाबो नेबाय थादो जों बहा थांगासिनो दं नै फाइनालि सफैबाय जोङो भारतारि गेलेमु फसंथान जायगायाव जों मोनफैबाय बेयावहाय जोंहानि आब'नि फिसाजो रानिया सिलेक्ट जाबाय आरोना बियो बक्सिं जेनेबा उसु आरोना उसु बुङो बेयावहाय बियो सिलेक्ट जाबाय सिलेक्ट जानायनि जाहोनाव बेखौ जों दिनै दोननो फैदों आरोना क'क्राझारनि सायाव जों दोननो फैदों स्टेडियामावहाय बियो बेयावनो थाबाय थासिगोन बेयावनो बेनिफ्रायनो गेलेनाय फरायनाय थानाय जानाय गासिबो बिसोरनि सायावसो सिलेक्ट जाबाय नालाय बेनिखायनो जों दा दोननो फैगासिनो आरोना नै जायगायाव मोनफैबाय नोंथांमोनाबो निस्सय नुखाबाय बेयो जाबाय गार्लसफोरनि हस्टेल बिराद मोजां जायगाफ्रा लोगोफोर नुनानैलाय जोबोद मोजां मोनदों जायगाफ्रा जि मोजांखा आरो गासैबो खेलागिरि जाय जाय सिलेक्ट जादों बेयावहाय थाफैनो मोनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर फंबायफोर फिसाजो फिसालाफोर दङब्ला बिब' बिनानावफोर दङब्ला फरायफुनाय उन्दै बैसोनि मोजां मोजां गावबागाव लाइनाव हगारखानानै हो दानिफ्रायनो मानोना साख्रि लानो गोनांबा बेफोरबायदि मोनफा मोनफा लाइन नङाब्ला बिराद गोब्राब जानानै फैबाय लोगोफोर नैबेयो थिनु गावनायनि आरोना लोगोफोर नैबेयाव दोङो गासिबो खेलायानो दंजोबो बावहाय गासिबो खेलाखौनो होनाय जायो बेयाव बयस हस्टेल बियो सरि गार्लस हस्टेल बियो बयस हस्टेलबो दङ बै साइडथिंजायहाय जोंहा रानिखौ दोनफैदो नालाय जों दा गार्लस हस्टेलावहाय हाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव हाबखांनानै नै जों स्टेडियाम नायनो फैबाय स्टेडियामा नै जा गिदिरखा लोगोफोर जोंनि क'क्राझारावहाय खेलाफोर जायोब्ला बेयावनो जायो आरोना लोगोफोर खेलाफोरा बेयावनो जायो गासिबो बांसिनानो बेयावनो जायो आरो खेलाफोरा बेनि थाखायनो नायनानैबो जोबोद मोजां मोनबाय नायबायबो जोंबो बेनिफ्राय गथ'खौबो गालांनांसिगोन गोसोखौबो एसे बोरैबा मोनदों नार्भास फिल मोनदों आरोना एसे ओमफ्राय बेफोरबायदि नुथायखौ नुनानैबो मोजां मोनदों मानोना दानिफ्रायनो मोजां गाइडलाइन खालामखायाबा उनावहाय साख्रि मोननाया गोब्राब होननानै मिथिखाबाय बेनिखायनो दोनफैबाय जोङो दोनफैखांनानै नैयावहाय सारमोना बेयावहाय गोबां मानसि केन्डिडेट फैदोंमोन दै लोगोफोर ओमफ्राय नैबे गथ'फ्रा सानैसोल' सिलेक्ट जादों सारा बिथिं माबा लागासिनो दं आरोना ओमफ्राय नै बियो बिसोरनि प्रेक्टिस जायगा आरोना बेयावहाय बिसोर प्रेक्टिस खालामगोन सानफ्रोमबो ओमफ्राय लोगोफोर समाबो बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजांबो लाखिनो हायासै जायगायाबो बिराद गुवार अब्लाबो नोंथांमोना जा हायो बेखौनो दिन्थिबाय लोगोसे आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बाय।